जोंना पुजाया दिनैसो नालाय बारा मोजां जायाखैनो मानसिफोरा खम दिनैसो जात्रा नालाय ओमफ्राय ओंखायनो जों फिल्म नायनो फैदों आरो हाबथ'दोनो आंजो फाय ओरैनो गारिबो फैबावलायबायसो ओइ गोजाननिफ्राय लाइटखौ बारा मोजां नुहुरा ओमफ्राय खाथि ओइनिफ्रो नुदो नुनायालाय ओइनिसो मानसिफोरा खम जादों नायनो गोसोबा नायफैबानो जाबाय सोरबा सोर नायनो गोसो फैदो जोंनि बर' बाजाराव आदिनखा दिनै सनिबार ओइ सनिबारै जोबगोन सप्तासे सनिबारै जोबगोन दिनैसो जागायदों दिनैसो जागायदों जों जात्रायावनो फैखायो सानसेबो गारा नै दखानिफोरानो मोजां जायाखै माने दिनै गैया आरो गैया मा होनगोन बेखौ खुलियाखैब्रा गाबोननो दिनै गंसे खुलियाखै नै गंसे खुलिदों नै मा दखान जागोन चावमिन खोनाय पास्ता बार्गार ना माबा माबि बार्गार होनबायलायनो थ' सन्दान मुखौ लायनोसै भिडिअ नै जोंहा बाबुआ मार्केट पिनिया मिथाइखौनो जाहोथारा नानि आं गियोनाय नानि आं गियो मिथिबाय गावनो आंगि नङा माराबो आंगि ब्लगार फैदो ब्लगार नै आं रांगलिनि ब्लगार इयो जासुलि गोजा जानला मोनला लालाबाय मावा बिथांना मा नाममोनलाय आद' सुवालाव आद' आदा सिलाया बेसेबां सिलाया आदा बेसेबां सिलाया बेसे लानाय नोङो बुजिगोन ना बुजिया बर' नै नायग्राफोरा बाजै मा बुंनो सानो नो सुलायबाय गासिबो बहुत हल्ला आदाया मा बुंनो सानो दा आदा फैगा आबौ मा बुंनो सानो नों दा माबानि नोम्बैनि इउटुबाव मा बुंनो सानो आबैया इउटुब दं लोखि फुजानि सोमोन्दै बुंना होदो लोखि फुजायावथ' दा बे फोरबोआ बयनिबो थाखाय सेंग्रा सिख्ला बयबो फैनांगौ गावबागाव गोसोआव साननायफोरखौ जाफुंसार होनो थाखाय दा गायबाय फुबाय बोथोरा दा जोंहा जिरायनाय रंजानाय बाजानाय दिन गोजाङा गोलोमा बेसेबा समायना रमायना जोंनि बर' बाजार रम्बां नोगोरनि माइनाव आइ बिमा लक्ष्मी फुजाया दा बेवहाय जोङो मावनाय दांनायखौ ज्राब बावगारनानै दा रंजानाय बाजानायाव जोङो एसेब्लाबो गावनि गोसोखौ गोजोनै लाखिनांगौ बिनि थाखाय आङो गासैबो जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ बे आइ बिमा लक्ष्मी बे फोरबोआव नुजाथि फैनानै गावबागावनि गोसोनि जा एसे साननाय बेखौ जाहाथे जाफुंसार होयो बेखौ आसा खालायबाय जाफुंफुं आफादनिफ्राय एसेनोसै नै जोंना अन्थाइखौ दामोल दामना दोनफैदो इयाव जों दा सिङाव थांसै स्टेज गोजा लाइमोन आरज हान्जा फैदोहाय माइनाव हान्जा बेटारि सा फुकुर माइनाव आरज हान्जा दसेल' जाबाय दासो ओइ आइमोना थाबायना फैबाय दङ ओमफ्राय जों गारिजों फैदों बेटारि खोला देरहासार आरज हान्जा रानदनिपारा मोनगु हान्जाया दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानो फैदों ओरैनो बेलुन फानदों
दा बेनिखायनो बिथांमोनखौबो रेडि जानानै थाखाय सावरायखाबाय आरो जोंनि सामलाय आफादनि बिबानगिरि बिथांमोनखौ जौसाङाव फैनो थाखाय खावलायबाय हाबाफारिखौ जागायनो थाखाय जों आखायाव लाबाय दखानफोरानो गैया दिनै दखानानो गैया नायफोरनो ओरैनो बानायना लोंनो फैयाखै दखान गाबोनसो गाबोन समनिया सानसे साननैनि उनाव नै एसे मोजां साब जादों नै दखानफोरना नै मोजांथार नै जायगा आरो दखानफोर खोमसिथार जादों नै पुस्का जानोबा सोरबा याय मोनगोन नामा दे याय मोनगोन पुस्का नै गथ'फोरा गारि बिना गाबाबानो फैरा गथ'फोरनि गारि होनानै गारि दखान दङ ओमफ्राय नै बादाम नै ओमफ्राय नै बिफां ओरै माबा माबि बादाम जानो गोसो बादाम दखानिफोर बेलुन नै बेलुनफोरा लाइट मोजां मोजांथार लांनोसो लुबैलायबाय जोंहा नै जोंहा भिडिअ लानो जाथार गिदिंफिनदो जोंना मन्दिरा मानसिफोरानो बारा गैबाङा ओइ फिल्म नायनायसो दं मानसिफोरा फिथाइ गोनां थालिर साथि लगायदो मम 56 नै माबाबार जाबाय लोखि बुजाया जोंनाय ना 56 बार जाबाय नै ओमफ्राय नै जोंहा दै गनाय होगोन जायाखै नै दासो माबाय दङ दै गनाय नै जा दै गनाय हाबाफारिखौ बेखेवहोनो आवगायदों दा बिथाङानो जाहैबाय निमगिरि गोजौ फरायसालिनि बारग' फोरोंगिरि आथिखालाव राबांबिया दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि लायनोसै जोङो जा मा दंबा माबाल खोमा जोंहा मा होनोलाय इखो ओइयो माबाफोरा जागोन खोमा सार्कासफोरा जागोन खोमा गोजा सार्कासफोरा मेला थागोन जा मेला नों सिगां मिनिगोन हो ओरैहाय नै दखाना नै मा दखान खोमसिसि जादों नै दखाना स्टाइलनिलाय जे स्टाइलनिलाय होनबाय आरो नै फोरखिजा मेथाइ दखान माबा माबि मेथाइ दखान माबा माबि होनबाय आरो दखान होननाय माने Hei, pada ningki dokan. Silapi ningki. Jangan basah. Nama dong lagi kemai kamera. Sisi kamera dong. Fai tang sisa sisi kamera kena ini kocek. Yo, mewana nanti biang na. Izin kerba mana saja. Ayo izin lama dong. Hei, ini gong siapa tuh kan jas lah pakai ini. Ampai ini perai ini tuh kan makai ini gong siang karbai. Ini gong siang karbai. Bener, kari tuh kan. Bener, jangan rebar coba bayi ini jangan selama ya. Kemister nude lagi deh. Yele masa kon chaumen no kana ne
आं समान गिदिर नोंजों समान जामारगोन गिदिरसिनसो जाबावगोन ससमाया ini nahi nahi फिसा फिसाखौ नाय फै ससमा होननाय जोंनो नै नामा सेल्फि लानो मोजां जागोन mana ini kena ini macam sini berah oh ayi sesma apa sih kaya tak kali na ini itu kenan Bisende, bisende. macam tak kali sini ni Kayak kerja naik boleh. Ayo, eman kamsi. Eman kamsi nama ya. Light naik naki. Light no kam chaliya. Nih, kari makan kasih mana nih nama. Ini link dah nih. Oh, tamne ke. Terpore phone करता सीधा Itu banang ke bani hai lang pena kan Beg nang banai mazang thar. Wah. Kila jangan. Kita thằng lắm mà gì? Tại cái này cái nào? Tại Gili dia. Tak gili bikin gili dia. Ni kita sama minum lagi di cara gila. Nainw, andi lebih banyak mah. Sama minum kan pernah. Ni siapa sih? Susmia, angle. itu gua bergong sahab tu mon. Ay, su. Ini lari unga. Gila. Wow. Ay, kamu sang dulu deh. Susmia. Satu orang sih nama. Kamu sih. Oh, Priya. Ini nada sih betul orang ni. Mar sama minum kan nama. Rupiah sada men. Kita mama dong kuma gusari fan ya, ma dukan ni ke? Nilai ni jasa. Kumstar hai. Nengah, sansin giding sebelah kan nengah, zina film maham nasi na. Kita 16 jabai. Kumstar jabai hai. Labe. Numali. Kumstar. Siapa sang naik deh?
इ ब्रेक डेन्स जागोन ट्रेन जागोन गाबोननिखौनो सोंजोबनानै हाबनो होनाय नङा दिनै गाखोना नायखानोसै होनबा खनसे माबाखैलाय आंलाय नुवाखै ट्रेन गाखोनांगोन जायाखै बानायनाय जायाखै गोदलाबायगोन अबा नुवाखै नै पासलेस सुनोनो हायोथ' आरो नै बे रखम ट्रेन ओमफ्राय नै ब्रेक डेन्स जायाखैनो माथो फाग्लि रखम जाखायो नै ब्रेक डेन्स जायाखैनो दिनै जाथ'वाना गाबोनफोरबो जानाय स्लाबनाय नङा बेफोरो आथुर जाफैना सिस्टेम जाबायना मैयाना दाख्लैसो फैदोंथारदों मा माबाया बोरै सोरखिफोरालाय बबे खन्द'आव जागोन बे माबाया रावबो जागोन गारि सालायनायालाय जोंहाथ' नागिरनानै मोनला लामाफोरखौलाय नै ब्रेक डेन्स जायो ट्रेन ओमफ्राय नै सोरखिया खनसे नै खन्द'आव दंमोन सोरखियाबो नै खन्द'आव नै जोंहा खोमसिथार दिनै थांला फोरसियाबो दङ खोमालै थांफैनोसै नै ओरैहाय जागोन आरो ना साहा थारखिजा एकदमबारे साहा थारखिजा जासिगोन इफोरो नैयाव मिथाइ बान्दो साहा एकदमबारे माबानिफ्राय साहा हाबनाय लामाखिजा बर' बाजारनिफ्राय साहा हाबनाय लामाखिजा फैबानो सोरबा आन्दायदोंबाथाय जोंहानो इफोर दखानखौ मोनजोबगोन आरो ना मेलाखौ मोनगोन ओमफ्राय खना खनला चावमिन दखाना जोंहा गेदेर गेदेर दं आरो ना ओरै लामाफोरजों थांबाथाय गोथैबारि मोनहैगोन आरो ओमफ्राय नै इफोरखिजाबो खना खना दंलाबायो दा नुवाना खोमसि जाजोब्बाय बिजाबो नै एक्सप' नै जा एक्सप' नै एक्सप' गोजा जागोन एक्सप'आ दिनै जाथ'वाखैनो एक्सप' ओमफ्राय माथो फार्स्ट माबा नैबो नै बैफोर बुसका तुसका ओइ गंसेयाबो जाथ'वाखैनो ओंखारथ'वाखैनो दखानफोरा ओइबो गंसे अबेयो ओइ जालमुरि बुसका दखानफोरा नै मबाइल होथुनानै मबाइल नायगासिनो जाया बादांसो लायनो हरदोंमोन आदाफोरनो लायदोंना लायाखै लायाखैलाय माबायदि सिबुसो मोजां नै सोरबा माबा माबि जानोबा नै हायबो दं साफायनो माब्रा माबाखौला बाबाखौ बाजाराव खालियो आगार हरनांगोन ना इखौ गोजौआव Gimana kak minta pantu? 20 টাকা 20 টাকা bawa. 15 টাকাতে পাই 15 টাকাতে পাই না 15 টাকা লো আজি না কোন কালি খাম আজি ফাস না साइसे ने जाय दै माथो नायबा फैनो गिला लांग्रो ओइ थाजे बगै बाङा बारा जा फिल्म खिथियो जों फिल्म नायनो थांबाय दङ दा फिल्म देखायसिगोन देखायसिगोन बे ओइनै खिथिबाय ने माथो सिरियास दङ नै ओरैहाय दखानाव नाय दखानाव माथो देखायबाय